아파? 왜 아파? 아파? 뭐 할 장크브라빌라. 어이 슈악! 어이 슈악! 앙치둥셔! 예! 아파? 마! 아파? 앙네 흰저 구로디글 인난구리. 흰저 난구 흔바르면 잠바! 아파? 뭐이 간다빌라 사세? 하바자나고 동원은 베크왕네 사실리그가 기사등. 헤잇! 앙발레랑을리 오징라신싱자이바? 능부 비랏 그슴드라이브라. 어이 아파 능 카르블라이 샬라는 구 단단 초구낭 능앙니 피파는구나 눈아브라 대 잠바 피파코 분응함구나마 앙 대바 흰자 없는 그 능어 잠바 아이유 슈아라 배우 스네 가슴동 더우 슈아 까불나 이건 노만 씨도 오나? 어우 동 설문 타이 마봐 증하라 씨 에 로로로 앙시할라이니 파이 어레 파이 지라이 파이 파이 지라이 데 굴룸바이 능탕 굴룸바이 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 앙 능탕은 그 신약시 만나봐 피딩만 앙 다이렉터 프로그 피딩아 앙 앙립 샬란 타카시 능니 비난하고 나이네 피딩만 어 나이네 피딩말라 만테 능니 샬라코 라파야카이 에 헤헤 빌라이트 앙립 샬라야 에 비네 오 그섬 갑니 메카프 허등 남아 푸나크 능탕 만샤니 비드니카 운디니프라이니 고송라이 능아 쿠마쿠당라즈 코라비 슈라라이 우츠가르라 만샤레 뱅라시나마 데 지라이디데 암프라이 마트마오 비에 앙 드라이버 마오 그냐세 사실러붕 마붕능만 마반 당 증나 바부아 컨트랙터 마우 비드네 달랑 비드네 스킨 기디 기디 마우 어 지간 동배바디네 비브나나 이그라신동 가이먼 다 가우서나 서브로 후이바이 자네야토 자가 낭니 비나노와 능서증네 비나노와 앙나 앙니 커타먼 시브단 카야 암프라이 비나노와 앙나 가명네 그스나이동먼 나타이 비증 자나이 농아 만치아네 비라 주말링 세가르 한바버 비난노 캡세 생내는 이세 로 만치아버 이세 그 섬나라 능살라야 시경 무자 무자 이래봐 미대야 나나우나 아까 그 점점 말 비나놈이 모라봐 마바이디 안 굳이 그 점은 안고 그 점은 나니시 목시바이 어이 멤버 뭐 탕아 잠바 헤이 바이레오 탕등문 아니 자식은 능탕 앙이 비난하라 지자카바이 나 능탕문 알아 안탕나 하카시근
Very good. I am very happy. Wow, better. 내 브라질론 당신한테 머리 또 잉글리시는 그는데. 앙네 그바이 사실인가 그런 가능 아파. 향 아파. 이 함지작은 거 아까 없는 라카드. 그게. 랑근 능설 살아풀 운하우 세자집근로 정나토 줄리아 가본 자식은 넌 그 서우 집으로 옮겨내 기하나마 앙버지 벗구시 나타이면 지그타 크나송 앙쟁자이 시클레아 줄리자근 미니나무 양 세락랑 조모 칼람나니 등카든 다능 앙니자바이 세락랑코 고로 세우든당 능는 마는고 고로 사니파이 랑일랑의 바하이 헤이네 하근 문치바이 넌 도시 타투 앞에 앉고 마는 발링 후등 가브로 바이 넌 쓰르 스바보 비살라브 쓰미 케이사라 러 쓰미라나 폰 칼람나 상 헬로 Hello, Simla, nung wa dong? Nei, anu ko lain thangga sinong. Obi siman ka. Nung je gami udong, ambe gami ku mensei. Amprei nuwa sebo be kondo jung mentai. Nuwa kami menjen nyau naka, ada nuwa be lama sero naka. Jagan, amprei mamun ke. Nung pui gerlo. Nuwa gufur, nung kula nengkir ke zingwa tapi nanei, aka kukulu horbanu zabai, ang nengne besar ku horgutkan. Roh, anhangga sindong. Dede. Nuwa tu bini zanago, kami menjenun kadeng. Roh, tangsiang. Kau cikgu nombai tak kedai? Seja ke biye? Sekau nama za ke biye? Ay, kau tak? Kau tak lagi macam nombai nombai za ke biye? Sekau marah senama biye? Ay, kau tak? Rar. Habab, boy hab sunang gua, hab sunang perang lain. Kami ni macam seperti macam sunang gua, macam aja kauun mati. Hmm.
ओइ आदा मेब्रब नैलै आं फैदों ओइ सेमला फंबाय फैफेरा फैफेरा दिनै मा मोखां जाबोखोलै नों फैफे फैफे जिराय फै सेराव नै बेयाव जिराय फै सेमला फंबाय जागोन दे खबर मोनदों नामा आं हिन्जाव लाबोनायखौ हाब मोना जायो बेखौनो नायनो फैदों आङो माबायदि लेंहरदो आदा नायलांसै आङो आंहा दस्रायावबो थांथारनांगौ दं अ दे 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 सेमला लेंहरनि आं गोदानखौ मिन्थिबाय नै नोंखौ नायलांनोनो सासे फंबाय फैदों बाहेरायाव फैथ' मालाय मोजां मोजां हिन्जावखौ बासिना लायो नोंहा बिदि बबेखौ बासिना लायो आदा जारलालै ओइ गथ' मोनसेया हसिया मा बाथ्रा बुंलाबायदों नोंलाय आंनि बिहामजोखौ सोर बबि होननानै खिन्थाया हा नोंनो सोर खिथाया सोमला बेखौ बबि होननानै हारे आं जेबो बुंनो रोंलालै आदा नोंनि हिन्जावनाव सोंलाय आदा मा मुं आदै नोंनि नों हामजोनाव सोंलाय मा मुं दे बिहामजो सना नोंनि मुंखौ जों मिन्थियाखै गेजेरावनो बयबो मिन्थिनाय बायदि खिन्थानानै होदो दे दे बुंदो मानोथो स्त्रि थाखो जोंनि गेजेराव नोंनि मुंखौ मिन्थिनाय बायदि ओइ फिसा नोंमोनखौसो नै नोंनि मुंखौ सोंदों बिसोरो खिथाना होलाय मा फाव मा बुस्तु बिलै ना नामानो बिदि मिथौखानो मिथौखा हेद आं बबिबाबो लागोनलै आफा माथो समायनाथार सिख्लायालाय थैबाय जाम्बा जादों नामा नों बबि हिन्जावखौ लानो नोंखौ बे बबि हिन्जावखौ लानांगौबा जोंनि गामियाव बयबो जाम्बासिन आदुवासिन होनगोन नोंनो बे बबि हिन्जावनिफ्राय साबसिन सिख्ला लाबोना होफैगोन आङो जाबाय दे आफा आंनो बेखौ नांला थां सोमला फंबाय नों बेखौ बिदानिसिम लांनानै हैफिनदो साबायखरलै सोमला फंबाय नों आंखौ बे खैफोदनिफ्राय बासायनायनि थाखाय दे जेबो नंला दे आदा आं लांना हैसै ओइ फैदो ओइ नोंखौ ओरै ओरै होनबाय थांदो आयै आफा जोबोर समायनाथारमोन सिख्लाया मानो बिदि खालामो मानसिनि अंग'फोरखौ इसोरा थोद जाम्बा हिन्जावा बेल' माखौ गाबलाबायखो नोंलाय होमबाबोलै आफा दुखु मोनो आं बिनि नामै 1,00,000 जमा खालामनानै दोननाय दंमोन आफा सना रुफा बायनो होननानै आं दा मा खालामबावनांगौ आफा बे फैसाखौ थौ आफा बे फैसाखौ जौ लोंहैजोबनोसै थाथ' आफा फैसाखौ आं लायग्रोनि थां थां आफा थां लानानै फैदो फैसाया सामफ्रामबो सानफा एफा लोंनानै फोजोबजोबनांगौ सानैजों बे खरसेयावनो दोनदोंमोन रां फैसाखौ माहाय दोनफ्लांखो आंलाय ना लानानैसो थांबाय आयै आफा लांजोबबाय फैसाखौ आफा आयै आफा लांजोबबाय फैसाखौ आं मा खालामबावनांगौ दानो आफा जाम्बाफ्रा जोंजों जि थगाय जाखाबाय ना बाबु फिसाबो जि जाम्बा खामो आं सिलायो गावसोरखौ खि नों थाखानानै थोदो थांसै चलो
बबि नङा मानसिया जोंखौ एथ' गाज्रि थगायलांबाय ना बिसोरो मानसियाथ' बबि नङा र' थांगासिनो दं नोंसोरखौ चेक खालामनो